পৰিচয় বুলি শুনিছোঁ আচলতে কি একচুৱেলি আমি 7জন চোৰাং চিকাৰী দল আছিলে, 2টা আমি কাৰেক্টাৰ কৰিলোঁ আৰু আমি ভাল পালোঁ যে ছ'চিয়েল যিমান আমাৰ অৰ্গেনাইজেশ্যন আছে সকলোৱে এইটো বন্ধ কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকক আমি চাৰেণ্ডাৰ কৰিলে ভাল হ'ব পাৰে, ভৱিষ্যতে নকৰাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা ল'লোঁ। আমি আজি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট আমাৰ PCFৰ মানে সাক্ষাৎ তেওঁলোকে কি ভুল কৰিছে স্বীকাৰ কৰিলে, তেওঁলোকে নাজানি পেলাই এই চিকাৰী দলটোৰ লগত অলপ পইচা পাতি লেনদেন কৰিছিলে, সেইকাৰণে তেওঁলোকে স্বীকাৰ কৰিছে। আজি তেওঁলোকক আইনমতে তেওঁলোকৰ যিটো কামৰ কাৰণে যিটো দণ্ড পাব সেইমতে দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম। তেওঁলোকক আজি আমি যিখিনি আছে দুই এটা সোধপোছ কৰি পেলাই আমি কাইলৈ তেওঁলোকক কোৰ্টত কৰিছোঁ। কোন জেগাৰ হয় তেওঁলোক চব মালিকীকাৰ। কি নামৰ এতিয়া আলু বুলি এটা কয়, নবেশ্যন বুলি এটা কয়, মনীশ্বৰ বুলি মনীশ্বৰ আলু। 7জন বুলি কৈছে, 2জন মাত্ৰ চাৰেণ্ডাৰ হৈছে, 4জন এতিয়া 2জন হেৰি বাকী আছে, 3জন বাকী আছে। গতিকে আমি সকলোকে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যদি তেওঁলোকে যদি আহে আমাৰ কাৰণে ভাল হ'ব আৰু ভৱিষ্যতে এটা সজাগ এটা হ'ব, মানুহখিনিয়ে এটা বেয়া কাম কৰাটো উচিত নহয়। ছাৰ পানিছমেণ্টৰ অলপ ৰিলেক্সেশ্যন হ'ব নেকি চাৰেণ্ডাৰ কৰা তেওঁলোকৰ ক্ৰাইমটো চাব লাগিব, ক্ৰাইমটো বেছি নহয়, কনস্পাইৰেচি হেৰিয়ে তেওঁলোকে জানি শুনি চিকাৰৰ কাৰণে পইচা দিছে এনেকুৱাতো পানিছমেণ্টটো হ'ব সৰু সুৰা, মাৰ্ডাৰ কেছত নহয়তো, ইমান চিন্তা কৰিব পাৰে। ক'ত লৈ যাব সি? এতিয়া আমি ইয়াতে ৰাখি পেলাই আমি কাইলৈ কোৰ্টত অফিচিয়েল নিয়ম কৰি नोंथांमोननि मालिबिथा ओनसोलनि सानै चोरां सिखारिया दिनै नैबे रुनिकाटा फरेस्ट रेन्जआवहाय जों सारेन्डार जाफैदों। दा नोंथांमोना दिनै लाबोदों बिथांमोनखौ, दा माबायदि कन्भिन्स खालामना नोंथांमोना लाबोदों आरो जायफ्रा बेबायदि आयेन बेरेखायै खामानि मावदों बिथांमोनखौ मा खावलायगोन फैनो थाखाय? जोङो निसिमा आन्सलिक एबसुनिफ्राय जोंनिफ्रायनो जों बेबायदि माने गोबां ससियेलि एन्टि ससियेल खामानि मावनायफोरखौ जोङो होबथाबोदों आरो खावलायबोदों। थिग बेबायदिनो दिनै जोङो हरखाबै जोङो रायलायो हिसाबै गोबां सावरायलायनायनि गेजेरजों गामिनि मालिबिथा ओनसोलनि गामिनि मानसिफोरजोंहाय नेताफोरजों रायलायनानै जोङो गोबां सरसा खालामनानै दिनैहाय जोङो रायलायै दिनैहाय बिथांमोन सानैखौ जाय बेक्तिफोर आलु आरो मनीश्वर बे बिथांखौ जोङो कनभिन्स खालामनानै दिनैहाय जोङो रुनिकाटा रेन्ज अफिसाव जों लाबोनानैहाय दिनै बिथांमोनखौ जोङो गथायफैदों। दा बिथांमोना जोंनि खोथाखौ बायदि मानिनानै दिनै जों लाबोदों बिथांमोनखौ आरो जों खावलायो बेनो डिपार्टमेन्टखौहाय बिथांमोनखौ खुनु खदैबो साजा होनो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ बिसोरो सेफ साइडआव जों दोननांगोन आरो बिथांमोनखौ पुलिस कास्टडियाव हरनो मोननाय नङा। जों बेखौ खावलायो स्ट्रङै जोंनि सात्र संगठननिफ्राय जों बेखौ खावलायो आरो जोङो फिउचाराव भबिष्यतआव जोङो बेबायदिखौ लुबैया आरो जाखिनि खामानि मावदों बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय जों दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन। बिथांमोना बहुद खामानि मावना जाग्रा आरो जों बिथांमोनखौ माने माबा मोनसे जाजानो लुबैयो भबिष्यतआव, ओंखायनो बिथांमोनखौ खावलायनानै जोङो दिनैहाय बिथांमोनखौ जोङो बाव गथायफैदों आरो बेनिखायनो जों बिथांमोनखौहाय फैनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों आरो भबिष्यतआव बिथांमोनखौ जों बेबायदि जाहाथे बेबायदि मावफिना होनना जोङो खावलायदों आरो बिथांमोना जों जेरै खावलायदों बेबायदिनो खोथाखौ लानानै दिनै जों थिग बे मोनाबिलि समावहाय जोङो बिथांखौ बेवहाय जोङो होफैनाय जादों आरो गथायनानै। पुलिसनो मानो गथायजानो बादों नोंथांमोना? जोङो बेखौ मिथिगौ, जुदि पुलिसनि सारेन्डार होनोब्ला बिथांमोनखौ खुनु खदैबो कास्टडियाव लाङो मोना, डाइरेक्टलि बिसोरखौहाय कर्टआव लांनानै डाइरेक्ट माबायावहाय हरनांगौ आयेन बायदि ल' बायदियै। दा बेनिखायनो जों बेखौ खावलायदों आरो पुलिसनि कास्टडियाव हरोब्ला बिथांमोना बायह्राफ्राव लांगोन माबा माबि खालामनायखौ जों बेखौ सन्देह दङ। बेनि थाखायनो जोङो स्ट्रङै बेखौ खावलायो जोङो खुनु खदैबो बिथांमोनखौहाय पुलिस कास्टडियाव हरनो मोना, बेखौ जोंनि संगठननिफ्राय जों बेखौ गुरै खावलायो आरो। थांनाय बावैसो सिगां नबेश्वर बसुमतारीखौ चोरां सिखारिनि दायाव गावथारनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिनि न्यायनि थाखाय नोंथांमोना बावैसो साननि सिगां प्रेस मिट होदोंमोन। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जोङो बेखौ दुखु फोरमायो। जोङो मिथिगौ बिथांमोनाबो जानो हागौ दुखि, नाथाय मोनसे जोङो आयेन दङ, ल' दङ। जाय बेक्ति नबेश्वर बसुमतारी बिथाङा थैना थांबाय, जों दुखु फोरमायबाय, बेयो आनफर्चुनेट, जों बेखौहाय कन्डेम खालामो। मानो होनोब्ला जों मिथिगौ बिथांखौहाय हरावहाय बिथांमोना लायदों, लायनानै बिथांमोनखौहाय अखानायै लाबोनानै पुलिस माबायावहाय कर्टआवहाय प्रडिउस खालामदों। कर्टआव प्रडिउस खालामखांनानै बिथांमोनखौ पुलिस कास्टडियाव लांनानै बिथांमोना लांनानैहाय बिथांमोनखौहाय लांनानै बायह्रायाव लांनानैहाय फिल्डआव लांनानै बिथांमोना गावथारहैदों। दा जों बिनिखायनो जोङो संगठननिफ्राय बेखौनो जोङो खावलायो
जोङो न्याय बिसार नांगौ, जों जास्टिसमेन्टखौ नांगौ आरो जों बेखौ मोनथारगोन जों आसा थिदों आरो जोङो जेब्लायबो जोङो रेला रेल सैथोआ सैथो असैथोआ असैथो जों बेखौ मोनगोन होननानै जों आसा थिदों आरो जों बिनि थाखाय जोङो जेब्लायबो जों रेडि आरो जों बिनि थाखाय जों नांबाय थागोन आरो दा बेनिखायनो जोङो नबेस्वर बसुमतारी बिथांनि न'खरनि जानानै जोङो बेखौ दुखु फोरमायो आरो जोङो जास्टिफिकेसन जों लुबैयो आरो जों बिनि एगेन्स्टआव जोङो केस होनाय जागोन बेखौहाय जों सात्र संगठन नङा गासै माने रायजो राजाफ्रानो बेखौ होनाय जागोन मावलि बिथां ओनसोलनि मानसिफ्रानो दा बेखौहाय जोङो न्यायखौ मोनगोन होननानै जों आसा थिदों आरो जोङो भबिसतआव बेखौ मोनलांबाय थागोन होननानै जों मिजिं थिदों आरो आं मोनसे बेखौनो संगठन जानानै खावलायनायजों लोगोसे स्ट्रङै बुंनो लुबैयो जि जाय बेक्तिया जोङो मिथिगौ जाय मानसिखौ माने अलरेडि हमा लांखाबाय बे हमा लांखानाय मानसिखौ मानो लांनानैहाय बोरै गावहैनो मोनखो नैबेयावसो जोङो सन्देहआ दा बेनिखायनो जोङो संगठननि जानानै बेखौनो खावलायो जाहाथे उनाव भबिसतआव बेबायदि आर जाया आरो जों मिथिगौ गोबां जाबोबाय आरो दाबो जागासिनो दङ आरो बिनिफ्राय जाहाथे जों मुक्त मोनो आरो जों बिनि थाखाय जों न्यायखौ मोनगोन होनना मिजिं थिबाय आरो बेखिनि थेंक इउ